आइने स्टिंगारलाय दिनै हाय गाइस नै दिनै गोदान भिडिअ स्टार्ट खालामलायबाय दिनैनि भिडिअआ सिंग्रा जानाय सामोसा स्टिं आरो लोगोआव दंफाय जोंनिया स्टिं सस टमेट' सस आरो दङ फानलौ बेनिफ्राय पियास bah गोरा दिननिया गोरा wah lihat dulu nah जानिसै होमबा गाइस नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था जों जानिसै भिडिअखौ गासैबो नायलांबाय थादो नामा होमबा स्किप खालामनायसै नायदो स्किप खालामनानै टमेट' सस लागायदो जाबाय गाइस जों नै केमेराथ' अफ जायाखैना सिंग्रा खैथा लाबोदोंमोन जोङो 30 जानो हागोन ना 30 जानो हागोन ना मानो हायाखै आलु tulis kan apa? Sting. Thanda ram lagi na. Sting mana kau untuk nak kerah? Kita jaga nengah. Anjing mana aja sih? Sting nang bangun dulu nang karena karena nih. Kepain nang kepain. Mama juga sedih kamera macam mana? Mazang na? Mazang sih dong deh. Sa, ini tinggal gue furban nang nene arau gue. टमेटो सस तो फानलु फोरना जादो दे गाइस नै बिराद उदो फानलुआ आं बायदि स्पिड जानो रावाया दा फार्स्ट नङा नोङो फानलु थाइबा सुना लाना फैनो थांनाय संख्रिबो बाहाय लादो फानलुआ थाइसेल'सै संख्रि हाला लामबाय दं दे
मोननैयावनो जाबाव 30 टा गाइस खये खथेनै खबरे ब्रे जालाय माबा थरसे थरनै जाबा ओरैनो लुगैयो खिन्थु एसे बुरजा जाबा आंगायो नोंथांमोननिया बाय लोंना नायनोसै आलुदो फानलुआ गुसु आराम मोनो फ्रेस नै दा नायनोसै सोरबा बिसिनाव दैखिजानो एखे बिसिबाबो गारनांगौ आरोना होथारगोन माने जानाया udah bener-bener macam long size na halo okay माखोदां जाजोबबाय आन्दायलायदों नामा ओरैनो मा गोसो जानो दा सिंग्रा जानानै नोङो मा माबाफोर गोसोआव फैदों ना सिंग्रा जानानै आंखौ गोसोआव फैयाखैना सिंग्रानो गोसोआव फैदो बापरे जाफैखौ बिराद हागोन बायदि मोनोना खिन्थु जाबाथाय खैथा जाखानाय लोगो थरबाय जागोन खोमा थथावनो जोबाखै र' थथावनो जोबाखै नोंनिया जोंनि भिडिअ दिनै अमानिसो जागौमोन बाजाराव थांबाय अमायानो गैया अमा दोङो अमाया मोजां नङा माने मोनसेल' ओंखारदो मासेल' जोबां बेगरा बारा मोजां होलाङासै हेलौ खोनादोंना खोनायाखैबा आराम मोनदो इनैनो थरसनबाय जाख'नायाखै इखिनिनो जिथिया जानो नङा मिथिया र' जाख'नो हालालै ओंखायनो रानना हरबाय थादो बारा जानोबो हाया उदैफोरा एफेक्ट जायो ना ना उनखिनिफ्राय नारना हो होमबासो गयो जाबाय गथा गाइस सारेन्डार जाहां इबारथ' मोनबा जागोन दै बाय लोंनि र' स्टिं लोंसोबा उदैया थोन जाजोबो जाननाया नङाबा सिंग्रा थरब्रैखौ ओरैनो दखानफोराव जालाबायो दिनलाय बोरैथो हाया जाखो थरब्रैयावनो सोर सिंग्रा जाना मोजां मोनो गाइस कमेंट करके बताओ कमेंट डाउन बिलो सामोसा मोटू को लिंहरदोलै जानो आइनो स्टिं जाबाय दिनै
mata chod. Bosuri gila itu. Abol. Abol na mata chod. Tersimpit. Atau jangan. Jana enggak juga hala. Mencina gop. Boरैबाबो मोनदां. Naik biasa berapa? Masa mana bro? Jangan. Balu sudah tak apa le. Siya jangan sampai lo tanah. Nama mana? Deh, jatuh deh. Last torsi Ini jangan. sih nggak pedong kok saya gimana le? Nana bosuri. Mata dia ni. Tumaram garo maar dunga bosuri wale bosuri gada chadawe tumri mata ri mata chod. Lalu beda haram ya. Coba jaga nih haram ni. Singra sampai dulu nih jangan apa nih. Last torsi jangan sih. Hala jangan. Ang jangan sih. So ya. Ang salah jelasnya. Halang deh. Nah, anyway guys, yang dah video ke foजोबनोसै नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालाम आरो लोगोफोरनि गेजेराव शेयार खालामना होबानो जाबाय आरो जाय बिथांमोना गोदानै फैदों चेनेलखौ साबस्क्राइब खालाम खालामना गालां थाबैनो नोंथांमोना अननानै 1K खालामना होदो आरो ना आरो कमेन्टफोर लिरबानो जाबाय एसे नेक्स्ट भिडिअ बहुत इन्टारेस्टिं जागोन साननैसो उनाव लाना फैगोन जोङो नेक्स्ट भिडिअ माने भिडिअ लिक जागासिनो दं जोंनिया माने एग्जामफोरबो सोलिबाय दं ना एग्जाम जाबाय दं ना दा होमबा इखिनियावनो दोनथ'नोसै गाइस बाय बाय